Hai logoफोर नोंथांमोन गासैखौबो बरायबाय आंनि YouTube चेनेलाव हेलौ लोगोफोर नोंथांमोन गासैखौबो बरायबाय आंनि YouTube चेनेलाव हेलौ लोगोफोर कभार भिडिअ बानायनो थांनायदों नै लोगोजों आंजों दिनै फार्स्ट टाइम मेकआप फुनबाय मिसुगुर लागायबाय थाबायगासिनो नै जों दा साथा लानानै गोजानावसो थांगोन ओइ दरा फांगोन दामनि ओमफ्राय लोगोफोर दंबावो बैखौ गाजोलखौ फोलाव हरग्रो ओइ गाजोलखौ फोलाव हरग्रो बैथिंनिया बेखौ हानो दै गाजोलाव बैखौ आगोल फांग्रो ओइखौ ओइ मोनसेखौ आगोल फांग्रो ओइ मोनसेखौ थैंक इउ फै नै नों थांलिया एक्सन इथिं इथिं थादो दे नों लोगोफोरखौ माखासेखौ ओरैलां एसे ओरैजाय आं एसे फावसायनानै थानांगोन ना लोगोफोर दंबावो बैहाय जोंनो थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ नै लोगोफोर जों थांगासिनो थाबायगासिनो बिराद सान्दुं गोसा आरो नालाय नानि जोबोद सान्दुं गोसा लोगोफोर थाबायनानै फैनानै गोलोमबोजोब्बाय नै ओमफ्राय माखासे लोगोफोरनि न'आव सफैबाय मा होनो दाबो फैयाखै बिसोरो रेसमाय फैद' ओमफ्राय नै लोगोफोर आंखौ माबायदि नुदों मेकआप फुननानै गुफुर दाबो जायाखैनो दहाय फैनायानो लाफानो थिनो मिसुरखौ नै बिलाय सासेया आरो सासे फैबावगौ एकदम बारे ओइ थुरा नांगौ नोंखौ आंखौ मानो नांगौ भिडिअ खालामनांगौ ना नों हमनांगौलै ओरैनो हमनांगौ फार्स्टआव हाथाय बायनायसो बायनोसो नागिरो गोलोमबायलै ओंखारबोनो सासे आफुनिमा आं थांफागोननो साथाजों थांफाया सान्दुं गोसायाव साथाया मिलायाखै थांफाया मिलायाखै मिलायदों बे सासेखौ नायथानसै आङो दाबो फैनो रोङा रिसमाय दाबो ओंखारबोनो रोङा बियो रैसुमैया हाय आबै गानखांबाय क्या कर रही है अंदर ये देखिए बोरो बिनि आथाया लाफानो थिनबाय बिसोर गावखौ ओमफ्राय इनि आथा बिहरगासिनो आरोखि लाबो साफा सिदेलाय थारदों मालाय नै सिख्लायफ्रा फैजोब्बाय जों एबार थांगासिनो थांसै लकेसनाव डाइरेक्ट सौहैसिगोन लोगोफोर नै मालाय बैस्रा थांग्रोबाय जोंहा थालांबाय थाबायखौनो हास्लाबासै जोंहा नै थाबायगासिनो दासो मालाय बिस्रा थांग्रोबाय आगोल जि सान्दुंखा ओमफ्राय लोगोफोर
बे मा होनो कभार भिडिअखौ आंनि चेनेलाव नुनाय नङा आरो हा बेलेग चेनेलावसो नुगोन है मा मेसेज फैखो बेलेग चेनेलावसो नुगोन ओमफ्राय आङो लिंकखौ डिसक्रिपसनाव होना होखागोन नोंथांमोना थांनानै नायदे जोंनि कभार भिडिअखौ अननानै दे बिसारा सान्दुं नांजागासिनो लकेसनाव मोनफैबाय जोङो जायगायाव मोनफैबाय इथिंनो अबेबा साइडथिं लानोसै नै लोगोफोर जायगायाव मोनफैबाय ओमफ्राय स्टार्ट खालामसै जों दा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै भिडिअखौ खेबग्राबो गैया साफा मोनबा खेबसै दे रेडि जाद' Siap-siap Desro. Mulai salwa. Bini mana? Robin wah, thang nu tuh ro. Silan, ada keluar. Gila lagi for mengzubai. Nih kasih bari, baik. Boleh sana boleh. Lewar mana ada gerah. Nih kasih ini lah. Boleh kak. Beautiful. Aji anak kurut sekali sini mata ya milih makausil, apa sagan? Ulah ya betul sih. Naya bisi beraman ke boy? Naya bisi beraman ke? Berapa sekali? Angin apa ya? Berapa sekali? Dede. Ubi om pe? Sebab aku tak perlu. Naik je. Kau pun siapa? Kayak belum coba. Adi satu lagi apa sih kan? Binya oleh bon tumbuh real letter. Enggak tuh ya makas na. Kurang mantar bang. Binya bon tumbuh real kok tumbuh jadi real letter ama. Sandunga खमायलायबाय हेलौ लोगोफोर खालामखांबाय शुटिंखौ एकदमबारे रोङा खालामबाय नोंथांमोना आंनि लिंकआव थांनानै नायदो जायाखैब्लाबो लाइक शेयार खालामनानै होदो दे लोगोफोर आंनि चेनेलालाय सोलोंनायदोंसो दै कभार खालामनो मोसानोबो रोङा नालाय जानला माला जाबाय आरो ना येलो तुम्हारी पार्सा थ' दैगांबाय थांसै जोङो दा लोगोफोर आं साथाया लाबो लायदो लायदो बस मेरे साथा गस्ला लाना फैदा मेरे मोबाइल मेरे पास नहीं है रश्मि का साथ है हा खुलि लांसो मासिखौलाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेयावनो जोबथ'सिगोन बाय बाय
नै लोगोफोर फैनायाव बारहुंखा लोगो मोनबोबाय जोङो एफा सान्दुङानो नै बारहुंखा जाबावबाय नै लोगोफोर नै नायखोनो हायालै मेगना हाद्रि हाबजोब्बाय नै हाद्रिया एथ' सान्दुंमोन दसेनो बारहुंखा बारबाय नै दानि बोथोर मा होननो गान सौफें जाबायना गैलानो दा बुधबारावनो ना औ बुधबार